नायनायासो लाबोबाय आइ गैया अबाव थांदों ओइ गामियाव थांदों माबा नानि ओइ जोंनो सातजन ओंखाम संना दोनलाय माबा जोंहानाव सोंहरथ'बानो जागौमोन जों गामिथिंजाय आर्मिफोर फैबाय थायो दे जेबो नङा नानि आइबो गैया जेबो जाया दे खस्थ' खालामदो नानि दिनै सानसेखौल' दे थ' बिदिब्ला जों थांसै नानि ओंखामखौ संना दोनदो जोंबो गुबुनाव दसे जिरायहैथ'नि दा फैना जाफैसिगोन Menang zapi makan tadi. Kapan kentai? Jadi kapan zapi bawa kentai? Oh ya boy. Mau yang kamu zapi dulu makan lagi ya? Ya. Hah? Zapi dulu makan. Benar kan? Hei. Dia takut dia.